हाय लोगोफोर, आंनि बर' आइजो दिव्या चेनेलनि गासै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। आं मालाबानो न'आव फैदों, ओमफ्राय आं सिगांनि भिडिअखौनो उन उनाव होनाय थाखाय बयनिसिमबो सिगां सिगांनो निमाहा बिनाय थाखाबाय लोगोफोर। आंबो मोजाङै दं, नायलांदो भिडिअखौ आंनि। जों दायो थांबाय थादों। आं भेक्सिन लादोंमोन, भेक्सिन लानायाबो गोबाव जाबाय, भिडिअखौ दिन्थिहोदों नालाय भेक्सिन लानो थांगासिनो भिडिअ खालामलांदोंमोन। ओमफ्राय फन कल नांना थानायनि थाखाय आंनि भइसआ जायासै, माने आं बावगारदों। फन कल नांना थानानै भिडिअ रेकर्ड खालामदोंमोन, ओमफ्राय भइसआ आंनाव थायासै, जायनि थाखाय ओरैनो बखिनाया आंना बेकार थांजोब्बाय। मिस्टारनि फन कला नांना दंमोन, आंनि बखिनाय माखाया आं गिबायदिनो जि बेकार थांजोब्बाय अपमाननो। दा जों भेक्सिन लानाय जायगायाव मोनफैबाय। उननिफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। जों भेक्सिनखौ लानोसै। नोंथांमोना मा दासो भेक्सिन लादों होननानै सानगोन, माने आं न'आव आलासि जानो थांनानै 20 दिनानो थाहैबायमोन ना, जायनि थाखाय आंना भेक्सिन लानाया लेट जाबाय, दासो लानो नांगौ जाबाय। गुफुर ड्रेस गाननाय नुबानो गाबोयोना, नार्स नुबानो गाबोयो। नानि नार्सआ जि जा इदि ड्रेस गानबानो गाबो आरो इयो गिना। बिजिखौ लाबाय आं, गाबबाय सोरबा। लाना फैबाय, लोमजायो ना मा जायो हरावसो मिथिसिगोन। जायाबाबो हामगौ, लोमजायाबा मोजां मोनगोन। पिल जादोंमोन ना नोंसोरो? जायाखै? गैया, बन्थ' नायखादोंमोन। बे जाबाय बिजि लाना फैनायनि नेक्स्ट डेनि भिडिअ। माने जोंहा बरमानि फुजा होदोंमोन, ओंखाम गोदान जानाय। जा आं असुबिदानि थाखाय खुलुमनो हायाखै, आं भिडिअखौनो जिं जिं साइड साइडनिफ्राय भिडिअखौनो खालामबाय आरो नोंथांमोननो एसे खोन्थिबाय। खुलुमनो मोना नालाय साइडनिफ्रायनो खायथा जालाय खयथा जालाय भिडिअखौनो एसे खालामबाय। आरो बै गुफुर गाननाय फालि लानाया ए बोराय सोरनाया जोंहा आबौ जायो, परियालनिनो आबौ जोंहानि। बेलासे आरो जाखां लोंखां जों मिटिं मोनसेयाव थांनो ओंखारलायबाय। ड्रेसा सानैया इनो इनि सायावनो दख'नाखौल' ओरैनो सोना थांबाय। बा जोंनि गामिनिनो बाथौ थानसालियाव मिटिं जागोन। जों महिला गदनि नङा, इबो मोनसे गोदान माबा मोनसे दादो जोङो, उनाव खोन्थासिगोन मा मिटिं, जुदि जोंनि कमिटि दानाया जायो। नायलांबाय थादो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम। बाबुआ मेडाम हाय नाना दै गारि सिगां फुगोनलांगोन बबा नै। मोनफैबाय, बेनो जोंनि मिटिं जानाय जायगाया, माने जोंनि गामिनि बाथौ थानसालियाव। जोंनि बाथौ थानसालिया दासिमबो एसेबो उन्नत जायाखै, माने जोंनि बाथौ बर'। गामि बर' गेदेर रायजोसो बुङो, खिन्थु दिनैसिम बाथौखौ मोजां खालामनो बा बाथौनि थाखाय बारा सिन्था खालामनाय मानसि आं गैया बायदि मोनो। दङबाबो माने बाथौ मन्दिरा जोंना बारा मोजां जायाखै। थेर मन्दिर दङ मोजां मोजां, खिन्थु बाथौआ जोंना बिदिनो गाज्रिथारैनो गोलैना दं। आं खोन्थियाखै मन्दिरखौ, भिडिअ खालामनाय जायासै। गोबां बर' जायगा बर' गामियावनो आङो जि मोजां मोजां नुदों बाथौ थानसालिखौ, खिन्थु जोंना इनो इ दङ, बारा मोजाङानो नङा। जोंहानि नगांनि धिंनि न'बो बुंजायो जों बर' ओइ एसेल' बोरै नुदों जों बर' एसेल'सो जानो हागौ, खिन्थु जोंनि मन्दिरा जि समायना समायना आनसलिकनियानो जा जोंनि निजा सुबुरिनियानो जा बाथौ मन्दिरा जि नायथावना नायथावना मोजां मोजां खालामना लाबाय। माने जोंनि बर'नि थाखाय जोंनि मन्दिरखौ मोजां खालामना दोननाया जोंनि थाखायनो मोजां। जोंनि जाति धर्म बर्न जों मोजाङै बजायना लाखिनो थाखाय जोंनि मन्दिरखौ एसे मोजां बानायबा जोंनिनो गौरब। आं सानो आरोना जोंनि बाथौनि थाखाय बा आनसलिकनि थाखाय गिदिंग्रा गोरों गोरा गेदेरफोरा जाय गेदेर मानसिफोरजों मिटिं सभाफोराव गिदिङो इसोरो जाहाथे जोंनि मन्दिर बाथौनि थाखाय एसे मोजां खालामनो नाजायो बा गेदेरफोरनिफ्राय एसे सहाय बियो। आं बिदि आसा खालामो आरोना नोंथांमोना जाहाथे जोंनि मन्दिरखौ एसे नायफिनो गेदेर जानायाव। जायखिजाया दायफोरखौ दोनथ'बाय। नै मिटिं खालामनाया जोंना बै नुनाय हौवासायानोमोन सारा। ओमफ्राय मिटिङा जोब्बाय, जों दा थांनो ओंखारथ'बाय, एसे खोमसियानो जानो जालांलांबाय। नै थांथ्र'नोसै, बाय बाय होबाय आं नोंथांमोनखौ दिनैनि मिटिंनिफ्राय। न'आव थांना लोगो मोनलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों आंनि। न' मोनफैनानै आङो हराव ओंखाम ओंख्रि संनाय भिडिअखौनो खालामबाय। नै ना फ्राय खालामबाय थादोंमोन आङो, ना फ्राय खालामदो माबा औवा गाजाजों जानो थाखाय। नाखौ नै फ्राय खालामना लाग्रोबाय, ना गोरैमोन। नाखौ एवखांनानै नै प्लेटआव जमा खालामना दोनना लाबाय। नै औवा गाजाया इनो औवा आसार, औवा गाजा, औवा गोजाजों ना गोरैजों औवा गाजा आसार। खायसे खायसे जायगायाव मेवमा आसार, औवा आसार, औवा गाजा बिदि होनो। नाखौ आं एसे बारा दंखायोमोन नालाय हरनि गाबोननि थाखायबो फ्राय खालामखानानै दोनना होनोसै। नै एवखांना लाबाय। इ थाव थानायावनो आङो संफिननोसै। नै इ थावआवनो सामब्राम गोजा गुफुर देना लाखादों आङो, देना लाबा मोजां जायो औवा गोजायाव। ओमफ्राय देनायखौ होनानै नै इ थावजोंनो एवबाय आङो दसे एसे गोजा फ्रोम फ्रोम जाजासे एवना माबा जारोमरोम जाजासे एवना लानानै आं इयाव जिरा नै आलु गथा गोरानखौ गथायैनो होना होदों, उनाव नारफ्लेना होगोन। होनानै एसे एवना लालायबाय इखौ, ओमफ्राय हालदै होना होबाय। नै हालदै संख्रि सब होजोबना लानानै दसे एवनानै औवा गाजाखौ आरो होनानै औवाखौबो एसे एवनोसै। नै दसे गारबाजों फिदिंनानै एसे गुरै जाजासे बेखौबो एवना लाबाय। नै एवगासिनो दङ जि धुङा खुदो। दोहै आं गथा जिरा एसे होदोंमोन, ओमफ्राय गुरा जिराखौ एसे होना होबाय। गथा आरो गुरा जिरा होबा एसे गोथाव जायो। ओमफ्राय नै नाखौबो होना होनोसै। नाखौ होनानै आङो एसे माने फिदिंनानै दैखौ होना होनोसै। दै होनानै खोबनानै गोदौ होबाय थानोसै। एसे थुब थुब संगोन, बारा जोलाव लावबो नङा, एसे गथाथारबो नङा। नायाव मस्लाफोरा हाबनाय बायदि दसे फिदिंनानै आं नै दै होना होबाय। दैखौ आं होनानै खोबनानै गोदौ होबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। खनसे बोखांना नायदो, जि ग्लब ग्लब गोदौबाय थादो नै, आरो जि मोजां गोन्दो फैदो, जि गोथाव गोथाव मोदोमदो। दसे खोबफिननानै आरो दसे गोदौ होलायनोसै आं। नै दसे थानानै आङो आरो बोखांना नायफैबाय फ्राय जाहैनोसैयानो। आं आलु गथाखौ एसे नारफ्लेना होनोसै, नारफ्लेना होबाय आं मोनसे मोननै, भिडिअ खालामनाय जायासै। ओमफ्राय नै जि गथा जादों, मोजां जादों, जासिगोनानो आरो जाबायानो। एसे नारफ्लेना होनोसै औवा गोजाखौबो जाबाय, मोनबायानो। आलुखौ नारफ्लेना आरो औवा गोजाखौबो एसे थुफ्लेनानै एसे गोदौ होबाय, गोदौनानै दैखौ एसे जबनानै नै एसे जबहोनानै गथा बानायबाय, जाबाय ओंख्रिया आंना मोनबाय। हराव ओंखाम ओंख्रि जाखांनानै आं भिडिअखौनो खालामनाय जायासै जानायावबो। ओमफ्राय नै जाखांनानै उन्दुनो सिगांसो माने खांसिफोरखौ सुखांना हाबफैबा नै फिसाजोआ देलायखुमागासिनो भिथोराव। बेखौ आं सिरि सिरि भिडिअ खालामखुमादों उन्थिनिफ्राय। नै भिडिअ खालामबा रागा जासोगारो। जि लिपस्टिक फोनदों, मबाइलाव नायै नायै डियानानि मेकापफोरखौ नायबाय थायोना। सेस खाफालाव सिन्दुर फोनदोनो, सिन्दुर फोनजोब्बाय, आयना मानि लिरब्रेजोब्बाय। आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्टसआव थांनानै खोन्थानो दाबाव। आरो गोबांनि भिडिअखौ आं एसे लेट जायै होनायनि थाखाय आं बारे बारे निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननिसिम। न'निफ्राय आलासि जाखांना फैनानै एसे खामानिजों बिजि थानानै आं इदि जानांगौ जाबाय, नङाबा आङो टाइम बाय टाइम भिडिअखौ होनो नाजासिगोन। भिडिअखौ एसे आखा आरो खस्थ' खालामनानै बानायना दोनो नालाय भिडिअखौ दिखांना दोनबाय जेथिया आङो भिडिअखौ होथारनोबो सानबाय, सम बाय सम होनो हायाबाबो एसे लेट जानाबाबो होबाय। फिसाजोनि देलायनायनि भिडिअजोंनो आंनि भिडिअखौ दिनै फोजोबनोसै। बाय बाय लोगोफोर, लोगो मोनलायगोन आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों। आं दिव्या, आंनि बर' आइजो दिव्यानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनफिननायनि बाथ्रा होनायजों दिनैनि भिडिअखौ आं दोनथ'बाय। Bye bye, good night.